हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नै आं खुरैयाव लादों आरोना जलफि फिथाइ। दा माने बेखौ खाजि जागोन आरोना जों बिमा फिसा साथामजों। माने दाखालिनि लाबोनायमोन बियो, ओमफ्राय एसे माने गोथांखामोन नालाय एसे नरम जाबाय आरो माने मोनबाय होननानै साननांसिगोन। ओमफ्राय दा बेखौ रेडि खालामसै आरोना, रेडि खालामनानै लाग्रोनोसै। गोखै जायियाबो बिदिनो गोबावानो जाबायमोन। दाखालि माने थाइजौ बोथोरावहाय थाइजौ जानाय बेखिनि। गोदो सिख्लायावसो बुहुत जानाय जायोमोन लोगोफोर, हर सान खुनु खोथा गैयामोन आरोना, जानो हाखायोबोमोन। ओमफ्राय दा माने बैसो जानायखाय माने हेबिट गैला होननानै बुंजायो आरोना। बैसो जाबा माने गोखै जानो हाया, थ' बेखायनो आंबो बुहुत खमिबाय आरोना गोखै जानाया। नै लोगोफोर, आंनि गार्डेनाव हाबबाय आरोना आङो। दा बेखौनो फुख्ल'नोसै आङो, दुन्दियाखौहाय बाथोन देगोन आरोना। जलफिखौ फुख्ल'खानांगौ, नै रोजाद्राय ना। फिसा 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 बिदिनि थाखायनोथ' फोनानै लादों आरोना आङो लोगोफोर। एखमबा दुन्दिया गैब्र'बाबा बेफोरखौनो माने खानानै जानो हायो आरोना। बे हिसाबैनो फोनानै लाखानाय बिथांजोआ। नै मोनबायानोबा एसे, ओमफ्राय नै बेखौ फुख्ल'बावनोसै आरो नै बेनिखौ। गेसें खालामनानै गिदिर खालामनोसै बिफांखौ, ओमफ्राय बिलाइ खानानै जानोसै आरो। जाबाय, नै थोबाय। बैथिंबो दंबावो नालाय आं लायनोसै आरोना। बेनिया नै दमलायनानै दङ आरो नै आंना सामब्राम गोजाया। दा सामब्राम बिलाइ खाबाय आं, दुन्दियाखौ बेनिखौ फुनांगौ आरोना। ओमफ्राय आंना सामब्राम गोजाया नै सोरगोआवसो दं आरोना। दा बेखौ बहुद बार जाबाय, ओमफ्राय आरो खेबस'बावबाय आरोना लोगोफोर। बांद्राय मोजां जाया आरोना हायाव गायनाय बायदि। दा नै रेडि लोगोफोर, बेवहाय बानलु, सामब्राम बिलाइ एन्ड दुन्दिया लाखाबाय, ओमफ्राय संख्रिबो होखाबाय। देनोसै आरोना लोगोफोर, नै देनानै लाखानोसै। जलफिखौबो रेडि लाखाबाय। जलफिया बेसेबां दं? नै 10था आरोना लोगोफोर। मोनसे बेरदेरलांदों, नै होफिनबाय आं। थौसियाबा नै आंना जि गुवारखा एकदम, मानसि बुरजानि माने बाथोन देनो हानाय बायदि आरोना। ओमफ्राय नै खोमसि जाबाय, मोनबाय आरो। ओमफ्राय नै बेखौ होनोसै आङो, साफाखासो सुनानै दोनखानायसोखा। सरि, बांद्राय बिदि होद्रायबा देजानाय नङा मोजाङै। खुरै गखाबायसो, मोदोमजोब्बाय दुन्दिया बिलाइ, सामब्राम बिलाइ, बानलु। खुदै गबाय लोगोफोर, नै गोखै होनबाथाय थानो हाखाया, खुदैयानो स्रा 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 गखायो। जि मोजां देबाय आङो, माने अरनानै जानोथ' हाखानाय नंखाला हाथाया, बेखायनो नै देनानै लाखाबाय। गैला, नै बेखौ देजोबनोसै। खुदै गबाय लोगोफोर, हाला। जाबाय नै लोगोफोर, जाबाय। दा एरननानै लानोसै आङो। ऐ वाव! ओमफ्राय लोगोफोर, नैबे लाइ बिलाइखौ आङो मोजाङै सुनानै लाखानोसै। दहाय खनसे सुखांखाबावबाय, ओमफ्राय आरो आङो सुफिनबावबाय आरोना, दसे मोनस्रा मोनस्रा मोजाङै सुफिनबावबाय। जाबाय, जानोसै एबार। फैदो फैदो, जानोसै ना? र' खुदै गबाय आंहा। रेडि नै जोंना लाइ बिलाइया, जों साब्रै जागोन आरोना। ओमफ्राय राननोसै बोथोरनि लोगोफोर ना मा होनो। ओइ ए। दंखायो। खाजिसो। फानलु होदोंना? फानलु होआबा बोरै जानांगौ जाखो? दंखायो, जाया। ए। फानलु बे। जादो, बेसेबां जानो हायो। आं बेबायदि बिलाइ होदों। औ, खाजियाव बिदि बिलाइ होआबा जादो। खासिनि जायामोन लां। खाजिनि जायामोन, बिदिसो जायो मा खाजिखौ। जलफि खाजि मालाय दादायाथ' जानो हाखायो नै। संख्रि नांबायना? एसे मोजां नायनानै जादोब्रा दे। जलफि जानाय ब्लग होनदों जायखौ, जानायखौथ' दिन्थिनांगोन ना। आन्थि मोननो, आंकोल मोननो, दादा मोननो, दिदि मोननो ना मा? हट। दा नै आंबो जानोसै, दंबावोसो नै थौसियावहाय। आयु, मालाबानो गरब्रै गरबा गरबा जाबाय जाबाय। नै मालाय बिदाया जाखांनानै थांबाय, ओमफ्राय नैबे फागो मोनसे थाबाय आरोना। ओमफ्राय मामि फिसायाबो एकदम जागासिनो दङ। खनसे जालाय मा आरोबाव। एकदम हट मोनथारबायनो सालायखौ। खनसे जाबावलाय, खनसे दे। बिलाइखौ जानो बादों, दुन्दिया बिलाइखौ। लोगोफोर, नै आंना बेबो दंबावो, बेबो दंबावो आरोना। मामि फिसाया जाजोबनो हायासै। बै नोंनि वाटार बथलाव दंमोन, थांलाय, बेखौ जाजोबनोसै। लोगोफोर, जानो हानाय नंला आरोना, माने बे खैजोबबाय आंना एकदम। दाबो सा सा खुदै गजोबबाय, ओरैबायदि गोखै मोननाया। आङो जानो हानाय नङामोन, बेनिखायसो मन'बायबो आरोना। ओमफ्राय लाइ मोनसेनिखौ जाखांबाय आङो, ओमफ्राय नैबे लाइ मोनसेनिखौ आरो जाबावबाय आरो ओमफ्राय आङो हाजोबनाय नंला जानो। लोगोफोर, दिनैनि ब्लगा बारा मोजां जायासै, ओमफ्राय जलफिखौबो मोजाङै जानो हायासै आरोना, मानो होनब्ला गोसा जादों। ओमफ्राय गोखैयाबो गोखैयानो आरोना, गथ'फ्रा आरो गोसानि थाखाय जानो हायासै। ओमफ्राय एकदम जानो हायाबाबो कसिस खालामनानै जाबाय आरोना आङो। ओमफ्राय ओरै हाथाया खैजोबनानै दङ। ओमफ्राय दिनैनि बे ससे भिडिअखौ नोंथांमोना नायजोबनायनि थाखाय thank इउसै। अब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय, बाय बाय।